नों बेखौ हाब्ला आंबो बेखौ हाब्ला बावनो सानब्लाबो मानो हाया बावनो आं नाया नंब्लाबो मानो हाया थानो आं बावनो सानब्लाबो मानो हाया बावनो। नखर संसारनि थाखाय रां खामायनो बेंगालराव थांदोंमोन खगेन बसुमतारिया। नाथाय फिसाया खौरां गैयालासिनो बिसिया दायो गुबुनाव आनज्रायनानै दं। रैसुमै बरगयारी मुंनि सासे आइजोआ 4 बोसोर बैसोनि गथ'खौ लानानै दायो बहाबा खारनानै दं। बे खौरांखौ मोननानै दासान्दि फिसायजों लोगोसे नखरा हालाय हाफाय थासारियाव। मिथिनाय बादिब्ला चिरां जिल्लानि सिङाव थानाय फुलबारी गामिनि खगेन बसुमतारिजों हाबा जादोंमोन रैसुमै बरगयारीया। बेनि उनाव नखर संसारनि आंखालनि थाखाय बेंगालराव रां आरजिनो थांदोंमोन फिसाय खगेन बसुमतारिया। नाथाय गावनि आंगो फिसायनो जेबो खौरां हराजासेनो बिसिया दासान्दि गावनि 4 बोसोरनि उन्दै गथ'खौ लानानै बहाबा खारलाङो। रैसुमै बरगयारीनि नखरनि बिदा मालदां बरगयारीया फोरमायदों, हाबा जाखानाय खांख्लाबादानि थागिबि बाथा मुंनि हौवाजों केरेला एबा बेंगालराव खारलांदों। बेखौ लानानै दुखु गोसोजों खारनाय आइजोखौ न'आव फैफिननो थाखाय नखरा खावलायदों। सोरबाफोर गोमानाय रैसुमै बरगयारीखौ नुसनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 9864130954 आव थाबैनो खौरां हरनो रायजो राजाफोरखौ नखरा गुरै खावलायहरदों। नानावखौ मोनलांदोंमोन फुलबारियाव सिमला बागाननिफ्राय गावसोर न'आव बिखुनजोजों बिहावजों मा जालायखो खारना दंहैयो दा अननानै फैफिनबा हामगौ नंदों आं। दा खोनादों जोङो बेंगालराव दंहैयो होननानै तामिलनाडुआव दंहैयो होननानै सोरबाफोर नुबाय बायोबा अननानै आंनि नाम्बाराव हरनानै हो। नाम्बारा बेसेबां ब्ला थांदों होननानै ओंखारलांनाया रुबार 7थायाव ओंखारदों जाहैदों न'निफ्राय। बिनि फिसाया अबाव दं दा? बेंगालराव खामानि मावनो थांदोंमोन। ओमफ्राय बेहाबो फैसिगोन आरो फैनाया गारि गाखोबाय। फिसाजो दंफायोमोन ना? औ फिसाजोबो दंफायो। बेखौबो लाबोफाबा हामसिगौ नंबाय जोङो। बबेयाव सोरजों थांदों होननानै सन्देह खालामदों? सेंग्राखौबो मिथिया जोङो अबाव दंहैयो। खोनानाय बायदिबालाय खांख्लाबादान नामा होनदों। थेवब्लाबो जोङो हमनो हाया खांख्लाबादाथारनि ना अबेनि। मा नाम होनो ओरैनो मिथिनायाव बे सेंग्रानिखौ? सेंग्रानिखौ मिथिनाय बायदियाव बाथा होनो बायदि खोनादों जोङो। ओरैनो दा जगाजग दङ नामा? औ जगाजग दङ। फन हरबाबो हौवानाव बुबाबो हौवायाबो हमा, बिसिनाव बुबाबो बिसियाबो ब्लेकलिस्टआव सोनानै लायो मबाइल नाम्बारखौ जोंनिखौ। गैयाबाबो जोङो 15 जन 12 जनसो बिसिनि नाम्बाराव फन खालामबाय थायो। मोनथिजोबहैबाय ब्लेकलिस्टआव सोनानै लाजोबबाय, बिजि खालामनानै लाजोबबाय जोंनि नाम्बारखौ। ओरैनो मानो थांदों होननानै सानो नोंसोरलाय? मानो थांनो माने बे हौवाजों थांदों बायदि जों सन्देह'। बेसे गोबाव जाखो बे हौवाजों सोमोन्दोआ नोंसिनि मिथिनायाव? जोंबो मोनथियासै, बे थांखालिल' जोंबो मोनथिनाय जाहैबाय। दा नोंसिनो न'आव खोन्थाहरजानो फैफिनजानो लुबैयो? औ फैफिनजानो लुगैदों जोङो। जों बेखौ बुबाबो मायाबो। मा बुंहरनो सानो बे नोंनि बिनानावखौ बे भिडिअनि गेजेरजों? आं फैफिनजानो लुगैदों। माबायदि दं नोंथांमोना न'खराव दा बे थांखांनानै? जों दुखुआव दङ। जानोबो खहाबला लोंनोबो खहाबला। आंनि बिमानि फिसा दङ बेखौ लांफादों। बेखौ फैजानो लुगैदों आङो। बिमानि फिसाजो दंमोनहा देलायलायदों बेखौ लांफादों। अननानै फैफिनबा हामगौ। मायाबो मिथिंबो खालामा जोङो। अननानै सोरबाफोर नुबाय बायोबा बे नाम्बाराव आंनि नाम्बाराव खिथाहर, हमनानै दोन, जों लायगोन। सिगाङावथ' बिदि थांफेराखैमोन ना? सिगाङाव थांफेराखैमोन जेरावबो। आच्छा ओरैबायदि जाबाय मा खालामबावनो। गथ'आ आंनिनो गथ'मोन।
उमुक गामिया माबायाव मैद्य फुलबारियाव हाबा जाहैदोंमोन हाबा जाहैनानै फिसाइया माबायाव खामानि मावहैदोंमोन बेंगालराव खामानि मावहैदोंमोन फिसाइ फैयैनि सिगाङाव मा जाथाय जाखो बिहाव बिखुनजोजों एफा एनै दावराव दावसि जाबाय बेवहाय बोरै मा सानखो जोंबो मिथिजोबा जाबाय बेहा दाबसेयाव जोंहा दाबसेयाव बे जाथाया जादों आरो माब्ला थांनाय थांनाया जाबाय दाख्लै रबिबार खालि थांदों सोरजों बबेयाव थांदों होननानै मिथिदों दा नोंसोर जोंथ' मिथियाखै माबाखौ बेबादि थांगोन होननानै जों मिथियाखै नङा दा बबेयाव दंहैयो होननानै नोंसोर आन्दाज मोनदों सन्देहआवथ' जों दा खोनानाय बायदियाव माबा गामिनि थारमोनलै नङालाय नङा तामिलनाडुआव दंहैयो बादि एसे सन्देह दङ आरो सोरजोंबा दं नामा बे गाव गोसोनानै लायनाय रं नाम्बार जानाय हौवाया बेजोंनो दंहैयो बादि मोनदों जोंनि सन्देहआव नाम थाम एसे मिथियो नामा नामखौथ' जों मोनाखै बे हौवानिखौ दा नोंसोर मा लुबैदों जोङो मोनबा गोसो गोथारै फैफिनजानो लुगैदों आरो नोंथांमोन एकदम असान्थि ओंखाम खहाबा दै खहाबा सिजुनैनो फिसाजो दङ 4-5 बोसोरसोनि गथ' दङ लांफादों बेखौ मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडी रडजों नांजाबनाय गोजोनपुरि रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स बे आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन क'क्राझार सहरनि गोजोनपुरि एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि एसिस्टेन्ट नार्सिं फार्स्ट एड पेशेन्ट केयार डायालाइसिस टेक्निशियान OT टेक्निशियान फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोलॉजी टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला